खुंगा जिसेथि बंसिजरा केन्द्रीय क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव बैसागु फोरबो खुंफुंदों। कक्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय बंसिजरा केन्द्रीय क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा जिसेथि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे फारियै फुंबिलि समनि 7 रिंगायाव फिरफिला बिरहोयो क्लाबनि दिदोम आफादगिरि जोरां ब्रह्म बिथाङा। 7:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावो बारग' गामिगोरा रमेन्द्र ब्रह्म बिथाङा। लोगो लोगोनो जौसांखौ बेखेवनाय जायो बंसिजरा गेजेर क्लाबनि लेङाइ फोरोंगिरि हितेश्वर ब्रह्म बिथाङा। लोगोसे बायदि बायदि गेलेनाय आरो थुनलाइयारि बादायनाय हाबाफारिखौ मावफुङो। 12:30 रिंगायाव गेवलां मेल जथुमाखौ खुंफुंनायाव आफादगिरिनि मासि लाना सामलायो बंसिजरा केन्द्रीय क्लाब आरो लाइब्रेरिनि आफादगिरि जोरां ब्रह्मआ। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो रहिनी कुमार ब्रह्मजों लोगोसे मेल बेखेवगिरि महरै बाहागो लानानै मेलखौ बेखेवना होयो मजुमदार ब्रह्म बिथाङा। लोगोसे फटबटजरा जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि गसाइखुंगुर ब्रह्म आरो गोबां समाजनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिथां मेल बेखेवगिरि जमुदार ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। दिनै बंसिजरा केन्द्रीय क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बंसिजरा गामियावनो दिनै 11थि खेब रंजालि बैसागु खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों आरो जोंनि प्रग्रामा जागासिनो दङ। फुंनि समाव जोंहा फिरफिला बिरहोनाय जानानै थांबाय आरो गेलेमु आयदायावबो गेलेमु जा सोलिगासिनो दङ आरो ओमफ्राय खन्थाइ आवरायनाय गासिबो जोंहा जानानै थांबाय। दा दसे उनाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव गामिनि रायजो राजा गुबुन गुबुन आलासि बिथांमोना बाहागो लागोन। दा जोङो बे बैसागु फोरबोखौ बंसिजरा गामि आरो बंसिजरा गामिनि क्लाब एन्ड लाइब्रेरिया बोसोरफ्रोमबो खुङै खुङै दिनैसिम 11थि खेब जानानै थांबाय। दा दिनैनि दिनावबो जोङो गाजा गोमजायै बे फोरबोखौ खुंदों। दा जाहाथे जोंनि बर' हारिनि कालसारा थांनानै थायो आरो बुहुमाव बे जोंनि हारिनि कालसारखौ लानानैनो बुहुमनि गासैबो हारिफ्रानो जाहाथे मिन्थियो। बेनिखायनो जोङो बे बैसागु फोरबोखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों आरो बेखौ मिडियानि जगै जोङो बुहुमाव गोसारहोनो गुबुन गुबुन जायगायाव जोंनि आसामाव गोसारहोनो थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो बे आयदाखौ लानाय जायो। दा बेनिखायनो जोङो बे फोरबोखौ खुंबाय थानाय जायो। जोंनि थांखिया जाहैबाय बे बैसागु फोरबोखौ खुंनाय मेन थांखिया जाहैबाय जोंनि गामिनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय रायजो राजा जाहाथे इयुनावबो खौसेयै थांनानै थानो हायो आरो जोंनि कालसारखौ जाहाथे जोङो बेखौ गोगोमै गोजोरै लाखिनो हायो। बेनि थाखायनो जों बे थांखिखौ लानाय जायो जाहाथे बर' हारिखौ मोनसे आलादा हारि होननानै बुहुमाव बयबो सिनायो। बेखौनो जोङो मिजिंथिदों। बेखौथ' जों बुंनांगोन। दा जों बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंबोनाय दिनैसिमाव जोङो खुंबोनायाव जोङो जोंनि रायजो राजा सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरखौ जों नुदों। बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बहुद माने सिनसियार जादों। बयबो बेहाय खौसेयै बाहागो लादों आरो गाननाय जोमनाय एसे बुजिनाय साननाय हनाया अनेक चेन्जिं जादों। जों बेखौनो मिथिनो मोनदों आरो।